मेरे सर पे हाथ रख तेरा नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा जय त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा नमो नमो शंकरा भोलेनाथ लोगोफोरजों शिवरात्रियाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय रेडि जाबाय ओमफ्राय गाबोनसो थांगोन आरोना जों गाबोनसो ओमफ्राय दिनैहाय देनगावआव थाहैखानोसै आरोना लोगो गाबोन देखानोसै ना मानो मानसियानो मानसि बासाव नायलाय आं फैसिनसो मानसि माला जायगायानो फिनाव थैगासिनो बासानो देनगाव मोनफैबाय जों देनगावआव दंबाय दा The next day मोनफैबाय आरोना कासिकंबा मोजां जानो मानसिया खायो दा जेबो जाबावखैसो दा मानसियानो मानसि खेलायनो हाया ब्लक नै मोनफैबाय tiket super tiket मेरे सर पे हाथ रख तेरा नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा जय त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा रुद्रदेव हे महेश्वरा Zoomkan nih लोगोफोर माने आङो मानसि बुरजा नालाय भिडिअखौनो लानो हायासै आरोना नालाय मोखां माबायदि होनदों मोजां ओमफ्राय दायो मिक्सार लाबोदोंमोन बेखौ जानोसै मानसि बुरजा होंगो दोङो जेबो जानायानो जायासै दायो लामायाव दखान दं हाबाल जानाया नोंसोर फैनानै जाफै आरो सापान नै लोगोफोर गारिफोरा माबायदि जायो आरो बैहाय दंबावो बै खारदों आरोना आं देखायबाय मानसि होंगो दोङो ना दायो न'आव मोनफैबाय आरोना माने ओरैबायदि लाजिनो ओंखारो माने भिडिअ गोबावजों लायो नालाय आङो बिनिखायनो बोरैबा मोनो आरोना ओमफ्राय भिडिअखौबो आङो आगारनो टाइमखौनो मोना माने बेस्थ'आवनो थायो ओमफ्राय एसे आलसिया दं नालाय आङो बायो ओमफ्राय दायो आं मा लाबोखो बेखौ नोंसोरनो लोगोफोर आनबक्सिं खालामसै आरोना बांद्रायथ' बुस्थु लायाखै बिदिनो मानसि बुरजा नालाय ओमफ्राय माने खुलुमनोसो थांदों माने थांबाय थाबा खुलुमनाय जाया नालाय बेनिखायनो खुलुमबायना दासो गोसो स्रां मोनबाय उनावहाय थांफिनसै र' बिदिनो फुजा आरि होना फैनोसै आरोना माला थांनाय जायो मिथिथ'वा ओमफ्राय दायो नै मा लाबोदों आं जेबोथ' लाबोआखै र' देखायनोसै आं लोगोफोर मा दोनखोथाय आब'आ आंनि सम्पथियालाय ओमफ्राय दा जोङो देनगावआव दंफैयो लोगोफोर ओमफ्राय जुलाफि एसे लाबोबाय जुलाफिया बिदि दामखा आं जायखिया नै बेखौ लाबोदों आरोना न'आव बै माबायाव खोरखियाव होनो माने आं फुजानि नामाव जायखिया मोनसे लाबोबाय आरोना र' नै बिदि आलायगोन आरो बेखौ नै
मोजां नुना नुवाखै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो एसे नै ओरै आलायसिन आरोना ओमफ्राय आं बे गाखोसिन आरोना ओमफ्राय नै साहा लोंग्रा काप लाबोदों लानांगौ नालाय फुजानि नामाव मोनसे नङा मोनसे गस्लाथ' लायासै आङो ड्रेस लानोसो थांदोंमोन आङो नै लोगोफोर बेखौनो लाबोदों ओमफ्राय जुलाफि ओमफ्राय दखानावबो हाबलाबायनाय जायासै ओमफ्राय थांबाय फैबाय दा न'आवथ' थांफिननांगौ नालाय गाबोन एग्जाम दङ ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांनो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन आङो एग्जाम बायबाथाय बिदिनो भिडिअ बानायनो नाजाबाय थासिगोन आरोना लोगोफोर मोजां मोजां भिडिअ लाबोगोन नायबानो जाबाय ओंखाम जानोसै दायो र' दाउदै एवगासिनो दं